खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 8 जानुवारि 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव लाजि फोनांजानोबो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। गियाननि आंखाल नुजागोन। सुथुरा बांगोन। जेरावबो सांग्रांथिनि गोनांथि जागोन। जायखि खामानि मावा मानो गोसोखौ हमथानानै मावनाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोबां जिंगा बांगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानाय नङा। सोरनिबा सायाव जोबोर रागा जोंफ्रांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोजोननाय गैयै जागोन। सुखुनि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ फालांगिरि बिथिङाव खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां हेंथा नुजाथिगोन। गोबां जेंना जेंगोनाजों समखौ बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबर नांगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनो गोसो दुंगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो देरहासार जागोन। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि टेनसना बांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। गुबुनजों गोरोबनो रोंनाय नङा। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोद मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोबां आरामाव थानो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। माबा दाय मावफ्लांनानै दाय फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।